जिबायदि मोख्रा नुबाय नैबे बुस्थु आरो बेयावनो थाबायना मोख्राया उफाय गैया लोगोफोर बे हाजोआव बेरायफैदों माने माबा मोनसे खामानियाव फैदो आरो बिदिनो लोगोफोर हाजोआव दं नालाय आं नैबे मोनसे माने बिराद समायना मोख्रा आरो नै जि मोजांखाना मोख्रा गुफुर आरोना हैलाय थादों दल'नो नै एला आखायाव हमथाना थादों ओरजा ओमफ्राय लान्जाया बोरो लान्जायाव दंफांजों नुवाखै लोगोफोर बे दंफां मा दंफां इयो बे दंफां बिलाइजों नुवाखै आरो नै एला लान्जाया गिदिरथारना बा एसे गोलावखा लान्जाया इनि ini naikling tadi toplaफ्राथ' मोनबा जागौमोन आरोखि बे मानसि नालाय नै जोंथ' जि अनखायो मोनबा लांगौमोन आरो आं फिसिगौमोन आरो इखो ना अबाव हमना मोनो गाखोबा आं गाखोबा दानो खारगोनसो इयो बाय बिराद बरिया मोख्रा आरोना गोदोनि बायदि हाग्रायाव बेरायनाय समाव खम बेफोरबायदि जुनार दा नुनो मोनला नै दिनैसो खेबसे नुलायबाय हाजोआव दं आरो आंना एकदम हाजो सिङाव दा मेसिन गाबदों बिराद जाबाय लोगोफोर एसेनोसै भिडिअ'आ गोजोन्थों आं हाजोआव दंफैयो दायो